सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिथाय जोंनि बिमा राव जोंनि सोलोंथाइनि सायाव सिमेन्ट सापरायाव थानाय मानिकपुर गामिनि सुबुं जिरायसालियाव सांग्रांथि मेल लानाय जायो। हाबाफारियावनो मेलखौ बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो मिसिं अट'नमास काउन्सिलनि इसि मलेन्द्र नार्जारि बिथाङा। मख'नो गोनांदि दिनैनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मुस्रि सिब्राम बसुमतारी। हाबाफारियाव बाहागो लानानै गाहाय आलासि बिथाङा ओरैबायदि फोरमायदि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखिनोब्ला बिमा बिफा आरो लोगोसे दैदेनगिरिफ्रा गावनि फिसाफोरखौ बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फोरोंनांगोन, अब्लासो बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थांनानै थागोन होननानै फोरमायो। हाबाफारियाव बाहागो लाबावदों धेमाजि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि हिरण्य स्वर्गियारि, जनाई जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि मावफुंसार रामसियारि, एसबि बर' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि बारग' लोगो गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर', मानिकपुर बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि थरायना जारिमिन मोसाहारि, लोगो फोरोंगिरि मुस्रिमा प्रमिला ब्रह्म, सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जलेन बर', लोगोसे दिनैनि मेलाव सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मानिकपुर गामिनि आफादगिरि नेहाथारिजों आरो रायजो राजा बिथांमोना मैखोमै बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। बे समाव नोंथांमोननि गासै रादाबगिरिफोरखौ आं दिनै साबायखर जासिहरबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लानाय बायदियै दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो गामि गामि हाबनानै आरो फरायसालियाव हाबनानै दिनै गावनि बिमा रावखौ लानानै गुदि फरायसालिखौ लानानै गोबां हाबाफारि लादों आरो बेबायदियैनो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव फरायसा आफाद हिसाबै मोनद' दख'रा दङ। बे मोनद' दख'रायाव दिनैनि सानावनो जोङो जागायजेनदों आरो बे लेखायै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनाय बायदि लोगोसेयैनो सिमेन्ट सापरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद खावलायनाय बायदि दिनै सिमेन्ट सापरि सानजारि नोगोरनि नैबे मानिकपुर गामियाव दिनै गामिनि रायजो राजा आरो फरायसालिखौ लानानै सांग्रांथि मेल मोनसे खालामदों आरो बेहायनो आंखौ दिनै आलासि हिसाबै लिंहरदों, बेनि थाखाय आं गोजोननाय मोनदों। दा जोङो मिथिगौ बर' बिजोंखौ लानानै जोंनि आसाम सरकारा माबायदि थांखि लाबाय थादों बा जोंनि बर' माहारिनि गेजेराव मा जाबाय थादों जों बेखौ साफ्रोमबो मिथिगौ। दा जोङो नुनो मोनबाय जोंनि मोनफ्रोम बर' गुदि फरायसालिफोराव फरायसाफ्रा गोबां खमायबोबाय दं आरो बेखायनो जोङो दिनै बर' बिजोंखौ फोथांना लाखिनोब्ला बर' रावखौ लाखिनोब्ला दिनै जोंनि बर' गुदि फरायसालियाव जोङो फरायसाफोरखौ मुं थिसनहोनांगोन बा फरायसाफोरखौ बारायहोनांगोन। बे हिसाबैनो जोङो रायजोफोरजों खावलायफैदों जे बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो, बर' हारिखौ फोथांना लाखिनोब्ला जोंनि बर' हारि हिसाबै थांना थानोब्ला बर' रावखौ जोङो फोथांना लाखिनांगोन। बेनि गुदियावनो गुदि फरायसालियाव जोङो एडमिसन लाहोनांगोन। बेखौनो जों खावलायफैदों रायजो राजाखौ। दिनै गोबां खोथा बुङो बर' बिजोङाव फरायोब्ला जोंनि बर' फरायसाफ्रा बा गथ'फ्रा भबिसत मोजां जानाय नङा, गोबां गाज्रि थांगोन, गोरों जानाय नङा, गोबां बाथ्राफ्राव जोङो बिदि खोथा जों बुंनाय खोनायो मोन्दोंबो आरो बेबायदिनो गोबाङानो इंलिस मिडियामाव गुबुन गुबुन मिडियामाव हगारदों बर'खौ गारनानै। दा बेखायनो जों होनदों बयबो मिथिगौ जे बिजोङा बाथ्रा जानो हाया। बिजोङा जाबाय जोंनि बर' रावखौ थांना थानो थाखाय, बर' हारि हिसाबै थांना थानो थाखाय जोंनि मोनसे बिजों आरो बे बिजोंजोंसो जोङो बर' हारिखौ थांना थानो हागोन। दिनै जोङो बेखौ लानानै गोबां आन्दलन खालामबाय, बेखौ लानानै गोबां दिनै जुजिबाय। बेनि थाखायनो दिनै गोबां आफाद जोनोम जादों। दहाय बुंनाय बायदि जों हमना ला NDP जोनोम जादों, BLT जोनोम जादों, एबसु जोनोम जादों, थुनलाइ आफाद जोनोम जादों, आबोफ जादों, ABP जादों, गोबां धोरोम आफाद जोनोम जादों। जायनि जाहोनाव दिनै जों बर' हारि हिसाबै थांना थानो हादों। दा दिनै गुबुनफोरा गावनि रावजों फरायनो हानाय खाबु मोनाखै, खिन्थु जों हारसिं हारि हिसाबै बर' बिजों गावनि रावजों फरायनो हानाय मोनसे मोन्थायखौ जों मोन्दों आरो मोन्थाय मोननायनि उनावबो जों बेखौ फोथांना लाखिनो हाया जादों। बे जाबाय जोंनि गावनि सायाव फोथायनो हायि जोंनाव मोनसे गोरोन्थि साननाय आरो जों गुबुन मिडियामाव हगारनायनि थाखाय बे फरायबोग्रा जादों। आरो फारसेथिं आसाम सरकाराबो जोंखौ गोबां नारसिनदों। मानो होनब्ला बर' बिजोंखौ फुथारनो थाखाय, फोजोबनो थाखाय आसाम सरकारा गोबां षड़यन्त्र खालामदों। बेखौ जों बयबो मिथिगौ। नाथाय बेजों जुजिनानै जोङो मोनफ्रोम माहारियारि आफादफ्रा साफ्रोम बर' सुबुंफोरा बिनि सायाव जुजिनांगोन आरो जुजिनानै जोङो बर' बिजोंखौ फोथांना लाखिनांगोन आरो बुहुमाव बर' हारि हिसाबै, बर' राव हिसाबै जों फोथांना लाखिनांगोन। बेखायनो जोङो दिनै गामि गामि हाबदों, फरायसालिफ्राव हाबदों, फोरोंगिरिफोरखौ मोजां खावलायदों। नोंथाङा फोरोंगिरि सासे मोनदों, फोरोंगिरि हिसाबै नोंथाङा नोंनि डिउटिखौ मावनांगौ। जि समाव नोंथाङा फैनांगौ आरो जि समाव फोजोबनांगौ बे समखौ नोंसोर सोरबा सोरबा फोरोंगिरिफोर दङ थाब फैया, फारसेथिं 12 रिंगायानो जास्लाबनो मोना, हगारो। दा बेफोरबायदियाव जों बोरै कुवालिटि
सासे स्टुडेन्ट दिहुननो हादों बेखायनो जों गुदियाव जोङो मोजां जायाब्ला जों बिजौआव मोजां जानाय नङा बेखायनो जोङो साफ्रोम फोरोंगिरिफोरखौ जों खावलायगोन नोंथाङा गावनि डिउटिखौ मोजां माव खारन बे डिउटिखौ मावनो थाखाय नोंथांनो सरकारा बेथन होदों नांगौ बायदियै बेखायनो नोंथाङा नों फोरोंगिरि जादोंब्ला सासे गथ'खौ मोजां खालामनायाव मोजां बिहोमा हो आरो मोजां सुबुं सम्पद दिहुन आरो बे सुबुं सम्पदानो जोंनि बर' हारिनि थाखाय सासे राफोद बर' हारि जागोन आरो बेजोंसो बर' हारिया थांना थागोन अब्लासो बर' राव हारिमु आसारखान्थि गासिबो थांना थागोन बेखायनो जों साफ्रोम खावलायगोन गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायगोन जों बर' माहारिखौ जाहाथे नैबे बुस्थुखौ लानाङा जे बर' बिजों फरायोब्ला जोंनि गथ'आ गाज्रि जागोन दानि जुगाव जों दानि गुदि फरायसालियाव इंलिसनिफ्राय गासिखौबो मोनजोबखायो खालि फोरोंनाया मोजां जानांगौ गार्जेनफोरा बेखौ मोजां दिथा लानांगौ आफादफोराबो मोजां दिथा लानांगौ आरो जोंनि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्राबो बेखौ नोजोर होनानै मोजां नोजोर होनांगौ आरो बिथोन होनांगौ नङाब्ला जोंनि माखासे दैदेनगिरिफ्राबो ओरैबायदि जाब्लाय जे गाव दैदेनगिरि बर' हारिनि मोनफा मोनफा आफाद नाथाय गाव दैदेनगिरिब्लाबो जोङो बर' बिजोंखौ नेवसिनानै जों इंलिस मिडियाम बा गुबुन मिडियामाव हरो बे बिराद जोंनि थाखाय मोनसे गोरोन्थि बेखायनो जोङो दायथ' लानांगोन जोंनि बिबान लानांगोन जों एसे रिक्स लानांगोन जोंनि बर' बिजोंखौ फोथांना थानो थाखाय बेखायनो जों खावलायगोन साफ्रोमखौबो बर' बिजों फोथांना लाखिनायाव बयबो बिहोमा हो आरो खामानि माव बेखौथ' जों बुंदों आं आगोलाव बुंबाय जे जोङो बर' हारिनि सासे दैदेनगिरि जाबाय गोबां खोथा बुंबाय नोंथांमोनाबो खोनादों लेक्सारखौ बिराद मोजां मोजां होयो नंगौ नाथाय प्रेक्टिकेल जों मा मावदों दा जों नुयो जों माखासे मानसिफोरा देहायाव नांनानै गाज्रि मोनो बेफोर खोथा बुंब्ला नाथाय गाज्रि मोननायखौ गिबाथ' जानाय नङा दिनै जोङो मोनसे समयसाखौ सोदांनोब्ला जोङो प्रेक्टिकेल खामानि मावनांगोन आरो जों खावलायगोन नोंथाङा जुदि आगोलाव गोरोन्थि मावोब्ला नेक्स्ट आरो गोरोन्थि मावनाङा नोंथाङा आगोलाव थांनाय समाव इंलिस मिडियामाव हगारदोंब्ला उनाव उननिफोरखौ बर' बिजोङाव फोरों आरो नोंथाङा सासे दैदेनगिरिब्ला नों दैदेनगिरिया बर' बिजोङाव फोरोङोब्लासो बै फोरोंगिरिफ्रा कनसियास जागोन बिदि SMC प्रेसिडेन्ट बा जायखिजायाफ्रा कनसियास जागोन आरो गुबुन गुबुन थाखोनि मानसिफ्राबो फोथायनानै बे फरायसालियाव फोरोंगोन अब्लासो जोंनि बर' बिजोंखौ जों फोथांना लाखिनो हागोन बेखायनो जों साफ्रोम दैदेनगिरि खावलायगोन नोंथाङाबो गावनि बर' बिजोङाव फोरों आरो बेखौ मोजां दिथा हो आरो जों साफ्रोमबो नोजोर होनानै बे खामानिखौ मावनांगोन होमब्लानो जागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मोनसे मिशन बे मिशन बायदियैनो जों दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव थानाय जों सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै जों जागायजेनबाय दा जों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मोनसे जोंनि बिमा राव जोंनि सोलोंथाइ बा इयुन सोलोंथाइ बेखौ लानानै जा मोनसे जोंनि गुदि फरायसालिनि जेंना आरो गोजौ गेजेर फरायसालिनि जेंना बर' बिजोंनि सायावहाय जेंना बेफोरखौ लानानै जोङो जा मोनसे सोलोंथाइ जांख्रिथाय बेखौ लानानै जा मोनसे हाबाफारि लादों दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ जों दिनै गिबि हिसाबै जागायजेननाय हिसाबै जों दिनै मानिकपुर गामिनि गुदि फरायसालिनि बा मानिकपुर गुदि फरायसालिनि दिनैनि बे जिरायसालियावहाय जों मानिकपुर गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो लोगो फोरोंगिरिखौ लानानै गामिनि गासै रायजो राजा आरो ओनसोलनि गासै माहारियारि आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे गासै रायजो राजा आरो दख'रानि गासै दैदेनगिरि जों बे सोलोंथाइ बिथिंखौ लानानै जों गिबि जागायजेननाय हिसाबै जों दिनैनि बे हाबाफारिखौ मोजां खुंफुंनो हाबाय जे जोङो दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायनानै लाबोदोंमोन धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां शिबराम बसुमतारी सारखौ जों मोननो हादोंमोन आरो लोगोसे जोङो बेखेवगिरि महरै मोननो हादोंमोन मिसिं अट'नमास काउन्सिलनि एसि मानगोनां मलेन्द्र नार्जारी बिथां सारखौबो जोङो बेखेवगिरि महरै मोननो हादोंमोन आरो बे सावरायनाय बे सावरायमेला खोब मेहेर गोनाङै जाफुंनानै थांबाय जे जोङो दिनै जोंनि गुदि फरायसालिनि गुबै जेंनाफ्रा जाहैबाय फारियै जे जोङो मोजां फोरोंगिरि मोनै बेजों लोगोसे मोजां फोरोंगिरि मोनैनि जाहोनावहाय जोंनि
फरायसा फरायसुलिफोराहाय फरायसालियाव खम जालांनाय बेनि सायावहाय जोङो जोंनि जा गभर्नमेन्ट जों गभर्नमेन्टखौ प्रेसार होगोन जों जिल्ला आफादनो जोङो मेसेज होगोन जिल्ला आफादा मिरुनो मेसेज होगोन बेनि गेजेरजों जों सुफुंना लानो हागोन बेखौ जों मिजिंथिदों दख'र आफाद बा जोङो गासै रायजो राजा गासै फोरोंगिरि जों बेखौनो थोंजोङै बुंदों जे जोंनि जा मोनसे बा जा जोंनि फरायसालिनि जेंनाफोर जों बेखौ थोंजोङै जोङो सावरायलायनायनि गेजेरजों DO आरो जों जिल्ला आफाद दख'र आफाद मिरु आफादनिसिम मेसेज हरनायनि गेजेरजों बे मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों सुस्रांजागोन जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आफादनिफ्राय बेखौ जोङो रोखा सुस्रांजागोन गोबां निसा लाग्रा गथ'फोरनि सायाव बेखौनो बुंगोन जे जोंनि उन्दै गथ' हिन्जावसा जा हौवासा जा निसा फेग्रा मुवायाव बांसिनै साग्लोबसारनायखौ बा निसानि सायावहाय साग्लोबसारनायखौ जों नुनो मोनदों जे बेनि मोनसे गुबै जाहोनानो बेनो जों बिथांमोनखौ जों बायदि हाबाफारियाव जोङो एंगेज खालामनो हायाखै खालामनांगोन जोङो गेलेनायानो जा बायदि हाबा हुखा मावनायानो जा जों बेखौ फोजोबनो जुदि सानोब्ला आं आंनिफ्राय खावलायगोन बेखौनो गासैखौबो खावलायगोन जे जों जोंनि गेजेरावहाय माहारियारि आफादफोरनि गेजेरावहाय जोङो गोदो जाबायदि गेलेनाय जा फरायसालिनिफ्राय फैनाय लोगो लोगोनो बेलासि जानाय लोगो लोगोनो बायदि फुटबल गेलेनाय बायदि भलिबल गेलेनाय बायदि क्रिकेट गेलेनाय बेफोर हाबाफारिफोरखौ जों नुनो मोन्दोंमोन आरो जोंबो गेलेबोदोंमोन दा बेफोर गेलेनाय बायदिसिना हाबा हुखाफोरा गोबां खम जालांनो हमदों दा नैबेफोरखौबो जोङो गेलेनायानो जा हाबा हारिमु दामनाय देनायानो जा बेफोरखौ जोङो लाबोफिननांगोन बायदि वर्कशप जों लानांगोन जोंबो सानदों जों लागोन फैबाय थानाय गोदान बोसोर बैसागोनि सिगां जों बायदि हारिमुनि सोमोन्दैबो जों मोसानाय दामनाय देनाय बायदि हाबाफारियानो जा जोङो मोनसे वर्कशप लागोन कालचार दा बेवहायबो गोबां जोंनि फरायसा फरायसुलिफोराहाय फरायसालि जोबनाय लोगो लोगोनो बा फरायसालिनिफ्राय गबोनाय लोगो लोगोनो बेफोरावहाय हाबाफारियावहाय बाहागो लानानै समखौ हगारनो हागोन समखौ हगारनो खाबु मोनैयाव माखासे गाज्रि सुबुंजों लोगो जाब्लानो बै मोजां सुबुङाबो बा साफा मोजां फरायसाफोराबो गाज्रि लामा फारसे थाङो आं बेखौ आं सानो आरोखि जों गथ'फ्रा दुलाराय बर' फरायसाफोरनि गुबुन गुबुन फरायसालिफोरावहाय फरायसुलि खम जालांनायनि गुबै जाहोना बेनो आथिखालनि फरायसा फरायसुलिनि बिमा बिफाफोराहाय खोब सांग्रांथि दंसै गिबियावनो फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ नायो आरो फरायसालिनि थासारिया माबायदि बेखौ नायनानै आथिखालनि जोंनि फरायसा फरायसुलिनि दिथागिरि बिथांमोनाहाय बेखौ नायनानै फरायसालिफोराव दैथायहरो हयथ' जानांगौ बबेबा मोनसे फरायसालिनि सुबिदा उसुबिदा थायो फरायसालिनि सुबिदाफोराबो खम जानो हागौ बैनि थासारिया मोजांबो नङाबो जानो हागौ दा बेखौनो जोङो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बा जोंनि सिमेन्ट दख'रानि सिङावहाय थानाय गासै माहारियारि आफादफोर दं बेखौ लानानै जोङो नैबे मोनसे जा सोलोंथाइ बिथिंनि सांग्रांथि मेल बेखौ लानायनि गेजेरजों जों बेफोरखौ गासैखौबो सोदांजोबनो हागोन बेखौनो मिजिंथिनाय थादों आरोखि साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बैंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय
9101 450 597 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।